हाय लोगोफोर, नै जों दायो दिकेलजुलियावहाय आंनि हाबानि फार्निचार नायनो फैदों। नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा डिजाइननि नै फार्निचार दङ नोंथांमोना नायदो। बिराद साइज फार्निचार दंखायो नै ड्रेसिं आयनाया जि मोजांखा। नायदो नै नैबेबो ड्रेसिं आयना नै बिराद साइजखा। आं नैबेखौनो चइस खालामबाय लोगोफोर। नैबे जिरायग्रा डिजाइना बिराद साइजखा। नैबेबो सफा सेयार। दिकेलजुलिनि लामा खाथियावनो दङ लोगोफोर बियो फार्निचार दखाना। नै लोगोफोर लांफैनो हागोन। ओमफ्राय जोंनो नै फार्निचार दखान मालिकआ जोंनो लालमहन जाहोबाय। बिराद गोथावखामोन। बाय बाय लोगोफोर।